Welcome to my YouTube channel. नोंथांमोना आंनि चेनेलाव बरायग्रोनो लागायनाय जाबाय। नोंथांमोना दिनै भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायना मिथिखाबाय नङा होमबा? भिडिअआ सोरनि थाखाय जाहैगोन। भाइरेल भिडिअ जादों मोनसे दैदेननि आरो बिथाङा बुंनाय बायदिबा बिथाङा कल रेकर्ड खालामदों। कल रेकर्ड फैगोन बे साननैसोनि गेजेरावनो आरोना नोंथांमोनाव खोनासंनो मोनगोन बेखौ आंनि चेनेलनि गेजेरैनो। स' भिडिअखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोना ओमफ्राय आं नोंथांमोनजों खनसे सावरायबावगोन। दैदेना मैया आंखौ बे ब्लेकमेल खालामनो फैदोंमोन। बियो आंखौ बिबाय थादोंमोन बे गाज्रि खालामनो होननानै, नाथाय आं बेनो होआखैबो। दैदेना मैया आंखौ बे ब्लेकमेल खालामनो फैदोंमोन। बियो आंखौ बिबाय थादोंमोन बे गाज्रि खालामनो होननानै, नाथाय आं बेनो होआखैबो। आरो आङो बेफोरबायदिखौ आं मोजांबो मोनखाया। आरो आं दा दालिगाव आं बिल्डिंआव आं लोगोजों आं भारा थायो जोङो। आंनि फारसे गाज्रि खामानि मावदोंना बियो, आंखौ माने ब्लेकमेल खालामनांगौ बे गाज्रि खनस्था फिसाइजों। निजिरानि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय माने दैदेनो निजिराखौ गाज्रि खालामनो लिंखांबायनो। निजिरानि लोगोनिफ्राय फैसा जादों मादों होननानै। दा आङो दैदेनखौ बेखौनो कुइसन खालामबावगोन। दैदेना माने सासे सानैजों थोला। बेयो ओरैबायदि मोनसे गरायफोर बायदि जाबाय आरोना, एसे एनैजों गोजोनला। बहा गावलायदों मादै? मा जादों? पुलिस फैदों मादै? मादै? पुलिस फैदों? हाब बेफोरबायदि बुंनांसिगोन दैदेन बायदिखौ। बिथाङा थांनाय 2024आव बियो बिदिनो सासे माइन'रिटि हिन्जावखौ केस खालामदों ना खालामाखैमोन, बेनि सायावबो बियो जेल जानांबाय। आरो दा दिनै बायदिसिना खोनागासिनो आरोना। स' बिराद साननो गोनां बेफोरबायदिया जोंनि बर'फोरनि गेजेराव जानो हागौ। साथाम साब्रै गाहाम गदाय गिबि लानो मोननायबा बेयो लासिगौ खोमा, जाब्बाय थासिगौ खोमा। ओरैबायदि गरम आरोना बिनि माबाया, बायदि माबाया ओरैबायदि गरम नायसिनो आरोना। स' नोंथांमोनाथ' खोनाखाबाय निजिरानि सायाव, आरो कल रेकर्डआ साननैसोनि गेजेराव सफैगोन आरोना। नोंथांमोना नेबाय थाथ' आरोना। एमाथ' बयबो सिनायखायो नङा होमबा दैदेना सोरबायदि आरो दैदेननि आखल आखुआ माबायदि। स' बेनिखायनो जोंनि साफ्रोम बर' हिन्जावफोरखौनो आं खावलायो जाहाथे दैदेनमोन बायदिनिफ्राय गोजानाव थायो। मिथिबायना? जोङो सेफटि खालाम गावखौनो। दिनै निजिरानि खुगानिफ्राय जों खोनाबाय, निजिरायानो बुंनानै होबाय जे निजिराखौ दैदेना गाज्रि खालामनो लिंदोंमोन होननानै। स' बे केयारफुल इउर लाइफ, इउर सेफटि, माने गावनि जिउखौनो सेफटि खालाम, लोगोसे गावनि सोलेरखौबो सेफटि खालाम आरोना। रावजों बिदिब्ला दिनै भिडिअ बारा इसेबां माने गोलाव बुंला, आंहा एसे टाइमबो खम आरोना, बारियाव हाग्रासो एवगासिनो। स' आं भिडिअखौ नुनाय लोगो आं डाइरेक्ट भिडिअखौ खालामबाय। स' बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेखिनियाव जोब्बाय। बाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।